Hi guys, खुलुमबाय कामेश्वर बर' चेनेल जों फिनिक्स जाबाय खोब गोसो गोथारै बरायनाय जाबाय दिनै मोनसे टपिक लाबोदों बे जाबाय बयलार फार्म स' जोंनि बुगिजुलिनि सिगाङावनो मा होनो 4 नम्बर बुगिजुलि गामियाव सासे फंबाय हरेश्वर दैमारी बिथाङा बयलार फार्म खालामदों बेखौ एसे दिन्थिगोन स' रायजोफोर नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय नै बयलार फार्मा बेनो एसे न'निफ्राय गोजानाव बानायदों बिराद साफा लाखिदों नै बेयाव टं बानायदों माने मानसि नेग्रा बेयाव डिउटी होयो नालाय बेयाव थायो हराव ओमफ्राय बेफोरनो फार्मा बेनो मुलि सारग्रा बेफोरो मेसिन सेन्टेक्स दं दैनि जगारबो लाखिदों स' फंबायसिम रायलायगोन नै बयलारा देरबायानो नै बिदि बयलार फार्म खालामनानै जोंनि लाइमोनफोरा एसे सोलिनो थाखाय राहा मोनो जोंनि बर' लाइमोनफोरा जाहाथे बिदि फार्म खुलिनानै सोलिबानो जाबाय जाहाथे गवा बेंगलुरु थाङालासे गाव खस्थ'बो मावनांगोन नै रानि सासे दं सिङाव खामानि मावदों हाजिरा खामानि मावगासिनो दं नै थिं दिन्थिनोसै एसे नै देरबायानो 2 किलोसो जादों दां ना मादै 2 किलोसो जागोन ना मासेयाव नै बिराद बुरजा दं बिगोमाजों एसे सावरायनोसै फंबायसिम नै फंबाय खामानि मावबाय थां फंबाय फैलाय मा कम्पानिनिफ्राय बे बयलारा फिसिदों फैलाय जाहाथे जोंनि बर' लाइमोनफोरा जाहाथे बिदि फिसिनो हायो फिसिनाया सना कम्पानि फंबाया 4 नम्बर बुगिजुलिनि मुस्रि हरेश्वर दैमारी सना कम्पानि ना ओमफ्राय खेबबेसे जाबाय बे फिसिनाया खननै ना माने 2 किस्ति हरबाय आरो ना खनसे हरखांबाय ओमफ्राय बे फार्मिं खालामनायाव बे खरसा बेसेबांसो थांदों बिदि आंना दायो गासै न'स बानायनानै माबा थांदों 150 सो थाङो आरो दा थुरि होदोंना बेखायनो आरो स्कुवेरा बेसेबां दं बेयाव गोलाव गुवार गोलावा गुवारा दं 25 ना गोजौआ दं 15 ओमफ्राय बयलारा बेसेबांसो सुनाय जादों इयाव दायो एसे खम लादों 1865 ना दा बुरजा सुबाथाय एसे डिस्टार्ब जायोदां माने न' स्कुवेर हिसाबजों फिसिनाय जायो आरो ना दे बिदिनो फिसिबाय था जाहाथे जोंनि लाइमोनफोरखौ मा बुङो बे फार्मिं हिसाबाव ओरैनो थास्लायस्लाय दे ओरैनो दा बेलेगफोरा मोनगासिनो फंबाया गावनि दखान दं हार्डवेर बेनि अनगायैबो बिखौ मावदों खस्थ' खालामदों आरो न'नि परियालफोरा खालामो जाहाथे आदै मोनाबो मादै मोनाबो स' बेखौनो आं माने दिन्थिनाय खामानिया बेनो जाहाथे जोंनि बर' लाइमोनफोरा जाहाथे ओरैनो थास्लायस्लाय जाहाथे बे फार्मिं लाइनाव हाबबा मोजां जायो बेल' नङा बेलेग गोबां आबादबो दं बयलार दं बेखौ मावनांगौ बेखायनो एसे दिन्थिबाय रायजोफोर नै आरो देरनायाथ' बुरिया जादों सानबेसे जाखो बे 29 दिन ना 29 दिन जादों रायजोफोर कयस' ग्रामसो जादों आइडिया 1 केजि 900 ना दे जाहाथे बिदिनो मोजां सोलिबानो जाबाय जाहाथे आरो खाथि खाला सोरबा नायदोंबा नोंथांमोनाबो जाहाथे खबर लानानै फंबायजों खबर लानो जाहाथे जगाजग खालामनानै फिसिबानो जाबाय आइडिया लानांगौ एसे नलेज गोनां मानसिफोरजों सनालिमोन ना ब्रिडा सना कम्पानिनो सना सोरबा जुदि खाथि खाला आरो फिसिनो गोसो दं बा कन्टेक्ट खालाम आरो ना फंबायजों सोंनानै ला मोजां आइडिया ला एसे आइडिया लानानै मावनांगौ जाला माला मावबाबो जाया जायखिजाया खामानिफोरखौ नै बयलारनि एसे हासार लादों खिनाय बेबो हासार जायो नालाय एसे आंबो लादों आलु गायनो नागिरदों बेयाव होनोसै एसे स' रायजोफोर बेखौनो दिन्थिबाय बयलार फार्म स' बेखायनो खावलायदों जाहाथे जोंनि लाइमोनफोरा गोबां गोदाव सोराव थायो माखासे खामानि मावथिंबो गवा बेंगलुर जायफोरा मोजां खामानि थिगानो दं जायफोरा सोरबा गोबां खस्थ' मोनो थांनानै स' बेबायदि जुदि जोंनि गामिफोरावनो एसे गोजानाव जुदि बयलार फार्म सोरबा आबाद माव बिदि मावनानै जुदि गावनि जिउ राहाखौ सोलिनो हायो जोबोद मोजां बेखौनो आंनि मेन उद्देश्य बेनो दिन्थिनाया स' जायफोरा आंनि टपिकखौ जोबजासे नायबाय नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर थाबाय जायफोरा गोदान फैदों अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय
दिनैनि टपिकआ बेनोसै स बाय बाय सी यू नेक्स्ट ब्लग